खुलुमबाय अन्थाइबारि माया क्लाब लाइब्रेरिजों खुंफुंजानो गोनां मार्टार्स दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ 15 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायजेनसिगोन। बेवहायनो आंजों लोगोसे आंनि डान्स ग्रुपबो पारफर्म खालामनो थांगासिनो आरो बेनिख्रुइबो मोजांसिन बाथ्रायानो जाहैबाय मोनाबिलि समावहाय जोंनि बर'नि मुंदांखा सावथुन जांख्रिथायनि थैसामखौबो बेवहायनो दिन्थिफुंनाय जागोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानैहाय जोंजों हेफाजाब होफैगोन आरो लोगोसे फुटबल टुर्नामेन्टजों लोगोसे जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौबो नोंथांमोना नायफैगोन होननानै आं आसा खालामबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आङो बे समाव बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो बेखौनो फोसावनो सानदों, बे जोंनि नैबे अन्थाइबारि माया क्लाबजों दैदेनजानाय मार्टिएस दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ देग्लायजों बोसोरथामाव आगान सुरबाय आरो बे मार्टिएस दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ फैगोन 15 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनसिगोन। बेनिखायनो आङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बा जोंनि बेंटल हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ बे जोंनि टुर्नामेन्टआव ग्रेन्ड अपेनिंआव फैनानै माने जोंखौ थुलुंगा होफैयो आरो गेलेग्रा बिथांमोनखौ थुलुंगा होफैयो, बेखौनो आङो बे मिडियानि गेजेरजों फोसावहरनो आखायाव लादों। जोङो जागायजेननायाव कालचार इभेन्ट खालामनाय जागोन। बे कालचार इभेन्टआव जोंनियाव हांख्रायहरजानाय आलासिफोर नुजाफैगोन। गिबियाव जोंजोंनो हांख्रायहरजानाय गेमस्रि दैमारि, बर'नि फावखुंग्रि, आरो बेजोंनो लोगोसे दानि सोलिफुबाय थानाय गोदान बर' सावथुन जांख्रिथायनि थैसाम, बे सावथुननि गासैबो टीम मेन आर्टिस्टफ्रा जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बेजोंनो लोगोसे बड'लेण्ड गट टेलेन्टआव बाहागो लानाय फाइनालिस्ट मिस फ्ल'रि बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो माखासे कालचारेल इभेन्ट थाबावगोन बायदि बायदि। आरो बे जोंनि थामथि मार्टिएस दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआव जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायहरदों जोंनि बिटिसिनिनो इएम मिस्टार रन्जित बसुमतारी आरो जोंनिनो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो गोबांथार जोंनि आगुनि दावहारुफोर एक्स एनडिबि बिथांमोन दैदेनगिरिफ्राबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बेजोंनो लोगोसे आङो आरो मिथिहोबावो जे जाय बिथां मार्टिएस जालांदों दि जाब्रां बिथांमोननि न'खरनि बिब' फंबाय बिदा आरो जाथि बाय बाहागि बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो बिथांमोना आंनि सिगाङाव बुंहरदों जे जाय बिथां मार्टिएस दि जाब्रां बिथांखौ जोथोन लानो मोनदों थैनाय समाव आरो बिनि सिगां जायफ्रा लोगो मोनदों बिथांमोनजों लोगो हमगोन आरो लोगो हमनो बिराद गोसो बिथांमोना। बेनिखायनो जाय जोंनि ओनसोलनि बा जाब्रांनि न'खरनि फरियालफोरखौ लोगो हमनो गोसो बिथांमोना बे ग्रेन्ड अपेनिंआव फैनानै लोगो लाफैनो हागोन, आं बेखौबो फोरमायहरनाय जाबाय। अपेनिं खालि हाबनायनि टिकेटनि बेसेनखौ माबायदि खालामो? नंगौ, जोङो बोसोरफ्रोमबो जेरैबायदि ग्रेन्ड अपेनिंआव जोङो टिकेट लानाय जायो, देग्लायबो बेबायदिनो लागोन। थिग ओमफ्राय जोङो टिकेट काउन्टारखौ खुलिगोन 12था जानाय लोगो लोगो। बेनिफ्राय किक अफआ जागोन जोंनिया 2टानिफ्राय आरो बे 2टानि सिगां जोङो कालचार इभेन्टखौ लानाय जागोन आरो जोङो मार्टिएस दि जाब्रां बिथां सारखौ जों गामियावनो फ्राय थायोखाय आरो बे ओनसोलावनो जोंनि बेंटल हालामावनो थाबाय थायोमोन बिथाङा आरो बिथांमोननि गोबांथार मावलांनाय हाबाफोर दं, जाय हाबाफोरखौ जों नुवाखै थेवबो जों मिथिबोदों, खोनाबोदों। जोंनि आबै आबौ आदै मादैमोननि खुगानिफ्राय जाब्रांमोना बिराद गिदिर खामानि मावलांदों जायखौ जों दिनै बुंनो हाया आरो निस्सय नंमारगौ बिथांमोना गोबांथार खामानि मावलांदों जाथिनि थाखाय। बेनि थाखायनो दिनै जोङो बिथांखौ बिर महरै
बुंनो हायो आरो बिथांखौ बिर मख'यो जोङो आरो बिथांनि गोथैखौ जोंनि गामियावनो फबनायलाय जों बिनि थाखाय सन्मान होनायजों जोङो नैबे टुर्नामेन्टखौ बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो। गिबि दिनाव मा टिमजों गेलेनाय जागोन? गिबियाव जोंनि नैबे देग्लायनि अपेनिं फुटबल गेलेगोन हान्टार FC आरो बिनि हेंथायै गेलेगोन बर'लेण्ड राइडार्स MC। बिथांमोननि गेजेराव मोगा मोगि जालायगोन आरो बिराद मोजां खेलाखौ जों नुनो मोनगोन। फाइनाला माबा जागोन? फाइनाला बे बोहैथि दाननिनो 28 अक्ट'बराव जाहैगोन।